खुलुमबाय लोगोफोर गरामराव सफैबाय दसे बेरायनो रिल बानायनो नै बिथिङाव मोजांथार बे जाबाय लकेशना गरामर बोरै दोङो खबरा बनासा गेवबायना बनासा गेवाखै आयो आं गोसो लादों नोङो हट मा बुस्थु लैयो माबा लादो देलाय बिथाङा बनास गेवनायनि फाग्ला जोंनिखौ जाहा थाहा होगासिनो दङ पानिशमेन्ट दोङो बेहा नै फान्था लाबोबाय फान्था माने बुन्दाखौ नाखै रोसि फान्था फान्था नै येल' सारबो दोङो माथो पोर माने फान्थासो माथो नंखारा ककलासो माथो बेलाय ककला जोङो मेंग' लाबाय माने इंलिसाव मेंग' होनना बुङो आरो मेंग' बर'आव जाबाय थाइजौ नै बिराद मोजांनि लकेशना गरामरावहा बेयाव एल'प्लेन फैयो बेयाव माने गोदोनि समाव माने फ्लाइट फिसा फैयोमोन नामाथाय बेयो फरेननिफ्राय डाइरेक्ट बेयावहा बिदिनो सापात मालिकफोर फैयोमोन दां बै समावहा सिगाङाव दा बेनि थाखायनो बेयो सिम्बला जाना थालांबाय आरो बेबायदिनो मोजां आरो दायो फैना फैलाथाय आं खबर लाफिनाखै सिगाङाव फैयोमोन होनदों आरो नै बियो नै बिथिं खोला साइड आरो नै बिथिं सा साइड नायनोसै लकेसनखौ बबेथिं मोजां जायो रिल बानायनो हनै बिसोरो पियार जासुला आरो गोलाव जेट आरो बिथिं मुटु आंबो नायदो नोंथांमोना जों मा मा खालामनो नागिरदों दिनै ससे देखायनोसै नोंथांमोननो नायदो बेकग्राउन्डखौ गोलाव जेट माबाफोर बुंगोन बिनि थाखाय बुंना हो बेयाव फैनानै माबायदि मोनदों नोंथाङा आं बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों बेबायदि सिनारि आङो उदालगुरियावहाय नुफेराखैमोन नंगौना उदालगुरियाव आंबो उदालगुरियावनो थायो नाथाय एल'ग्रानि दैदेनबोनायावहाय दिनै जोबोर मोजां भिउ नुनो मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों आयो मिनिखांगोनलायो बिराद इन्टारेस्ट दे दोनथ'नोसै बेयाव लोगोफोर उनावहा सिगोन फुल माबाखौ मोसानायखौ एक्टिंफोरखौ नुगोन आरो उनावहा नै स्पिकारबो लाखादों बिदि आरो सेखा दोङो सेखाबो दोङो थांथोंसै बे मोदोम फिसानि उनाव थांथोंसै बेयो मोदोमा फिसा ना बेहा थांलाय खालामनो हायो थांथोंसै औ थांथोंसै बे थांदो नोङो माथो खालामनो आरो आं एल'ग्राथ' बनायनांगौ र' बनायदो ब्लग ससे बनायखाबाय गोलावखौनो ला मिथिबाय ओरै ओरै लाना बिनि बेगरखौ जादो थाइजौनि बेगरनो बियो जागासिनो नै जोंनिया येल' सारा थाइजौनि बेगरखौ जागासिनो थाइजौनि बेगरलै थाइजौनि बेगर बिराद गोदै जासुला लेबगासिनो हाब बोरैबाखा लेबनायल' ओमफ्राय जोब्बाय दायो वाव नै कका कला गोजासोलै बेखौ मा बुंले फान्था पोर माने फान्नाखौसो बुंबाय फान्थालाय बे फान्थासो फान्ना र' कका कलासो बारा लोंनाङा गगा मोनो बेखौ लोंबाथाय गगा मोनो थाइजौनि बेगरखौ जादो थाइजौनि बेगर बिराद गोथाव बेखौनो लादो जादो होदो बेखौनो होदो थाइजौ जादोंलै सैमाया नै बापरे जोब्बाय नै जाबाय बे कका कलाखौबो लोंबाय माथो रावबो जाथिरासै मोजांखौनो आरो नै बिदि आरो गय दंबावोसै थख्लासे गय
लास्टाव बादामालि जादों मा जादोंनो थाइजौनि बेगरखौनो होनांगौ बे थाइजौनि बेगरफोरा खानजारियाव बेगर नाम बुङो आरो कलफोरा मादामालि बुङो मादामालिनो मादामालि बुङो थिगानो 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 बरिया जादों नोंनिया बरिया नोंनिया जेनिउन जादों औ रायलायनाया बेलेग बेलेग जायो आरो जायो दस्रा बेंगलि बेलेग बेलेग नाय जायो लोगोफोर नै बेबायदिनो सोरबाफोर फैयोब्ला बेखौ खनना लांफिन दै गावबा गाव जायगायाव बेखौ आरो गावबा गाव जायगायाव खनना लांनानै डास्टबिनाव गारहैथां जायगायाव बिदिनो जों दायो थांसै दसेनि उनावहा खैराबारि साइडथिं गावबा गाव न'आव आवगायलांसै खायफा बुङो ना नै बिराद मोजां आरो दायो बाहाय खोमसिबाय आरोखि माने साना हाबबाय नालाय बाहाय खोमसि जाबाय मानोबा नङाबा आरो सानावबा बिराद मोजां नुबावगौमोन जायगायाव जोङो दे होमबालाय बेवहाय जों खोनाबोयो बाय बाय दोनथ'नोसै ब्ल'नोसै जों बिराद गोजान लामाया आरो दा उदालगुरिनि बाय बाय भाषाखौ मानोबा जों चिराङाव रायलायो बा चिरांनि